हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआवहाय गोसो गोथारै बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। स' लोगोफोर, दायो आङो कास्ट सार्टिफिकेट डिजिटाइज खालामनो थाखाय मोनसे भटार लिस्ट बेखौहाय आङो खेबनो होननानै माने बिएलअ'नाव थांनो होननानै जोंनि बिएलअ'नाव आरोना थांनो होननानै ओंखारनानै दं आरोना। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांगोन होननानै आसा खालामबाय। दासान्दि बिराद केमेरानि मोखाङाव फैनो बानाय बेबायदि जादों आरोना गोसोआ लोगोफोर, ओंखायनो ब्लग भिडिअ लाबोनाय जायाखै। नैबे जाबाय जोंहानि अर्गानिक भेजिटेबोल फार्म आरोना। बान्दा कफि गायदों, दासो देरहांगासिनो नै। न'फोराव बेबायदि मैगं थाइगं गायोब्ला माने बिराद मानि एन्ड हेल्थ मोननैबो सेभ जायो आरोना, आरो गोसोआबो मोजां मोनो न'आवहाय मैगं थाइगं बागान गायनानै लायोब्ला आरो ओंखायनो जों बयबो गायनानै लानांगौ। नै दायो सिस्टारजों आंजों ओंखारबोबाय आरो ओमफ्राय माने कास्ट सार्टिफिकेटखौ दानिया माने डिजिटेल खालामनांगौ, एप्लाइ खालामनो थाखायनो बिराद बुस्थु नांगौ जादों आरोना। ओमफ्राय जोङो कुमुरसालि गामि होननाय मोनबाय, बे गामियावनो जोंना बिएलअ'नि न'आ। नै लोगोफोर, मालाय बिराद अइल फार्म बागान खालामदों। बे माने बिफांजोंहाय रिफाइन थाव दिहुनजायो आरो बोसोरथाम बोसोरब्रैफोरजों थायो आरोना फिथाइया। नायबानो जाबाय लोगोफोर, नोंथांमोनाबो बागान खालामना लानो हागोन। नैबे जाबाय कुमुरसालि गामिनि माने चार्च आरो गिर्जा। ओमफ्राय जोंना खामानिया दिनैहाय जायासै लोगोफोर, मानो होनबा जोंना बिएलअ'आ लोमजानानै दङ, बेनि थाखाय रिजाइन खालामबाय। रिजाइन होननानै गुबुन सासेनो नैबे गोथां न' नुहुरनाया बिस्रानो हरबाय आरोना। ओमफ्राय दा बिस्रा न'खरावहाय रावबो गैयामोन आरोना। दायो नै लोगोफोर, मोनानायजों जाबजों न'आव सफैबाय। ओमफ्राय बिनानावा जोंना देसिलर लाबोफादोंमोन आरो मानसिफोरखौ खेबलाबायनाय, ओमफ्राय इजिखौनो खेबलाय नायबाय थाबाय जोङो, रियेल मुङानो।